जायाखै Hi guys, welcome back to my channel. नोंथाङा जे चेनेलाव आं दिनै बयखौबो बरायहरनाय जाबाय। स' आं दिनै गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअ इन्टारेस्टेड बा नायलांदो आंनि दिनैनि गोदान भिडिअखौ। दिनैहाय जोङो लोगोफोरजों टाउनाव बेरायहैनो नागिरदों। स' नोंथांमोनाबो नायलांदो जों अफाय बेरायो। आं दा अट'आव दङ। मोनबाय। नै जोंना मेडामा लोगो मोनबाय। दा जों थांनोसै। लादो दैया बुरो जों दा टट' गाखोबाय थांनोसै जोङो बर्डिं पार्कआव थांनो नागिरदों बेरायहैनोसै डन बस्क'खौ मोनबाय टट'जोंसो थांनांबाय ओंखायनो खारबाय थानांगौ मिथिबाय बिदियाबो नखरला बारायानो 10 थाखाल' टट' आलाखौ नोंसोर जा गोबावनिफ्राय मैया बेरायहैबावदों दिनै बेरायफैनानै मोजां मोनबाय मैया बङाइगाव थांदों मैया मा जाखो गौरां दालां मोननोसै दानखांलायबाय Reality Public School मोनबाय दा जोङो सिङाव हाबनोसै जा पारफेक्ट लुकखाना सिनारि पार्क मोजां DSLRजों फट' खेबजादोंमोन जा मोजांखा थानो बिदि जायगायाव थाबाय थानो मोनब्ला पारफेक्ट खाले दा सान्दुंबाबो बेरायफैबाय न'आव थानो बानानै निहा बायनाय निहानि अननायाव मोनजादों माहाजोनना बेस्रा जा जाहोस्रायो जेरै आंबो जाहोगोन रोंनो जासै रोंनो खामानि गैया
मोजां बारा हनै एसे बेरायनोसै जायगा नायग्लिनोसै भिउफोरखौ जा मोजां थान्दा ल'खाय जायगाया नोंथाङा बे पार्कआव फैनानै माबायदि मोनदों? जोबोर मोजां मोनदों गुसु बार आबाद नोंगौना नङा जाखोले? नोंगौना नङा जाखोले? जाबाय ओइ नोंथां गुसु बार बारोना उन्दुना थाथावखा आलगा आलगा जिरायो बै गेजेराव कर'ना जायो कर'ना जिरायदों नाय दैया जा मोजां मासि मोजां जायगाया बस जिरायखायो फाग्लासो एफा मोजां जायगा दा जोङो मोनसे पार्कआव थांनोसै ओरैबायदि मोजांखाना जायगाया जा मोजांखाना जायगाया निया जायगाया माबायदि मोजां आंबो जिरायनो आं जा मिनिदों नों हमबाय था 다시 오자. Tiêm opa saya ke dia. Jangan kena. Saya, tapi coba na. Pokoknya jaga berin oro, ambil cingkir deh bonu. Ang foto capture na. Foto capture na bau. Nih jam, nah itu. Wow. Saya cuma kelakar. ओरैबायदि मोजांखा जायगाया फैनानै जा फ्रेश मोनखाबाय गोसोखौहाय बिसोरबो सेलफि लागासिनो मालाय जा मोजांखा दा जोङो ओंखारनानै साहा बागानाव मा बुस्थु बेलाय आयै जा पारफेक्टखा
आरो जाम्बा जाम्बानि खालै गुलाब Aja karena sih pakan semua boyo zirai manci dong दा जों साहा बागान सिङाव हाबलांसै माबायदि मोनदों साहा बागानाव हाबनानैलाय गिलुं मोनदां मानो गिलुं मानो गिदिं गिदिं नङा ओरैनो फरायनानै गोग्लाबायबा थुलाबायबा फैदो थांनोसै जा थाम्फै अरबाय ओरैबायदि थाम्फै दं जा थाम्फै थांसै बैयाव जिरायफिननोसै जानोसै लोंनोसै ओमफ्राय थांसै न'आव बाय बाय आरो जाथारनो थांफिनबाय आं जोङो दा बेरायखांनानै जोङो दा न'आव थांफिननोसै माबायदि मोनखो मिया बेरायनानै मोजां मोनदों जों दा न'आव थांफिननोसै लामाजोंसै मोनसे जा गोजोन बार बेरायखांनानै एथिया जाजोबना प्लास्टिक लाबाय बेयाव गारा नालाय ओंखायनो लामायाव गारलांसै माबा अफायबा डास्टबिन मोनबा गारलांसै जोङो थाबायलांनोसै मा होनो गारिथ' मोननाय नङा जा गोजान थाबायलांनो जायाखै जों दा न'आव थांफिननोसै स' गाइस जायगाखौ नायनानै माबायदि मोनखो आंथ' जोबोद मोजां मोनदों नोंसोर माबायदि मोनखो अननानै कमेन्टआव खोन्था आरो मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान नायदोंबा अननानै साबस्क्राइब खालामनो दाबाव थेंक इउ फर वाचिं आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय बाय बाय नेक्स्ट भिडिअ आव लोगो मोनगोन